Guys, welcome back my YouTube channel. दिनै आङो सेकेन्ड ब्लग खालामबावदों. दिनैनिफ्राय मैयानिफ्राय आंनि भिडिअआ जागायजेनबाय जि ब्लग भिडिअ एगारनायमोन बेबायदिनो आङो एगारलांबाय थासिगोन. नोंथांमोना नायलांबाय थादो. दिनैहाय सानडे जोङो बाजाराव थांसै. दिनैनि ब्लगआ बिदिनो जागोन. बाजाराव थांगोन. बाजाराव मा बायो नोंथांमोना नायबाय थादो. बेबायदि गेदेर बुस्थु जोङो बाया. स' नायलांबाय थादो. जोङो सानै लोगो थांगोन. साइकेलजों थांगोन. नोंथांमोना नायलांबाय थादो ना. मा बुङो स' नायलांबाय थादो. आं थांगासिनो लोगोखौ लोगो हमसै बिनि उनाव थांसै बाजाराव. साइकेलजोंसो जोंनिया जेबो गैया, बारा देलायलाङा, ड्रेसफोरा बिदिनो थाङो. नायलांबाय थादो. बियो जोंनिया लामाफ्रा बोरै साहा बागान दं, लामाया बानायबाय थादों. नायलांबाय थादोथ' गाइस. बिदिबा लोगोखौ लोगो हमहैग्रोनोसै. नायलांबाय थादो. बाजार थांनो फैबाय थादों. कल खालामबाय नेथ'दों लामायाव. नोंथांमोना जायगाखौ नायथ'दो. फैसानि बाजार थांनो बे लामाजों फैगोन. साइकेलजोंसो थांगोन. बे दुब्लि, बेयावनो माइ गायो. माइ खिथिनि दुब्लिया गुबुनजों जाय, नैबे गुबुनजों. स' गाइस नायलांबाय था. नुलांफैयागोन नोंथांमोना. नेबाय थादों. गोबावथार जाबाय दाबो मोनफैयाखै लोगोआ. बाजार दा गैया. गोबावथार जाबाय. दसे नेबावनोसै. फाइनालि गाइस लोगो मोनफैबाय. थांसै. नायलांबाय थादो नोंथांमोना. फाइनालि गाइस लोगो मोनफैबाय. थांगासिनो दा जों बाजार. नै दुब्लिया नायलां. बेयावनो माइ गायो जोंनिया. सिनाय मोनगोन जानो हागौ बेखौ गोबाङानो. थांबाय थादों जोंहा बाजार. स' नायलांबाय थादो. बिराद अखा हादों जोंनिथिं. ना सादों अखा. अखायानो गारनो रोंला. लामाया मोजां होमबाबो अखाबाबो. नै बियो सेंखार होनना बुङो. सेंखारा बांबाय. मेन लामा मोनबाय. गिदिंनोसै दानिया. लेफ्टजों थाङो, लेफ्ट साइड. स' नायलांबाय थादो. जोङो डाइरेक्ट टाउनाव खिथिहैगासिगोन. नोंथांमोना नायलांबाय थादो. दुब्लि बिराद दुब्लि दोङो जोंनिथिं माइ गायग्रा. दाबो मोनहैयाखै. नै बेयाव पेट्रल सोयो. गारिफ्रा थाव जोब्बा बेयाव सोनो हायो. बाथाबारि होनना बुङो. थांबाय थादो. दुब्लि गोजा जोंनिथिं सोरगिदिं माइ गायग्रा दुब्लि. मेरला बाजार. बाजार थांबाय थादो. मोनहैसिगोन. बे कलेज, प्राइभेट कलेज. थांबाय थादों मोनहैसिगोन. नायलांबाय थादो. फाइनेलि गाइस जों बाजार मोनफैबाय. साइकेल दोनथ'बाय. गामिनि थाफैनाय दङ बिसोरावनो दोनथ'बाय. थांबाय थादो. नायलांबाय थादो. आथिं थांबाय थादों. गारिनि बाजाराव फैग्राफ्रा गारिदो गारि. बायनानै आं जेबो बाया, लोगोआसो बायगोन. बेयाव ओरैनो फैफादोंसो आङो. दिनै बेबायदि खास जेबो टपिक गैया. ओरैनो थाबायनो फैनायलाय भिडिअ खालामनो फैनाय जाबाय. नायलांबाय थादो. बेनो जोंनि बाजार जाग्राया. बिथिं मोसौ फानो. दिमाकुसि बाजार होनो बेखौनो. सानदेआव जायो सानफ्रोमबो. साइकेल स्टेन्ड. जोङो स्टेन्डआव दोननोसै साइकेलखौ. जा गिदिरथार जायो.
मोनसे फुजाफोर जाब्ला मानसि बांद्राय जायो बारा एसेबां मानसि गैया अखा बोथोरखाय बिदि जायो बिदि थाङो जोङो नाथाय बाजार गेजेरफ्राव जोंनि बोथोरफ्राव फैयोब्ला जोङो दिन्थिसिगोन जोङो टाउनाव थांगोनखाय टाउनाव खामानि दङ बायनो गोनांखाय जोङो टाउनाव थांगोन होलांबाय थादो बे जोंहानि आबौ हाब्रुना बिदि अखानानै हाब्रु जायो गासैबो लामायाव मोजां नागिरो मैगं थाइगं बेयावनो बायो जोङो मैगंफोरखौ बाजार खरसफ्रावनो फानो अखा बोथोरखाय मानसि एसेबां गैया मानसि खमथार लाव फानदों बेनो लकेल बाजार दिमाकुसि सानडे मार्केट फुलारि फानदों बिथिंजाय सिनारि फुलबारि टाउन मोनहैसिगोन टाउन मोनबाय स' गाइस टाउनाव मोनफैबाय जोङो टाउनाव बेनो गिदिरथार बारा बिदि खालामबाय गाइस टाउनाव दखान मबाइल दखान नोंथांमोना मबाइल बायनोबा बेफोराव होफैनो हागोन मबाइला गोदान गोदान खुलिदों नायलांबाय थादो लोगोफोर आं एसेबां खोन्थाला मबाइल दखान एसेबां मानसि गैया अखा हानायखाय एसे आरामै गिदिंनो मोनो टाउनाव बेयावनो बायगोन टाउनाव नायदो जोबोर गोलाव बिबो आंखानै शेयार होरि टेबोल बायगोन ने टेबोल फिसा गासिबो हामसै जोङो ड्रेसिंआ साइज नायनो बेलेग नाही गद्रेज आलना गोबां बायदि बायदि बुस्थु मोनो कुकार होयो प्रेसार कुकार टेबल सियार टेबल बायनो फैदो टेबल फिसा बिदिनो आरो सियार होरि फानो बेफोरावनो बायफैनो हायो जोंनिया दिमाकुसि बाजाराव फैब्ला बेफोरो दैलि खुलियो सानदेनि अनगायैबो स' नायलांबाय थादो नायनो 350नो इमान दाम हरुवे बेसेबां ए टेबोलाव माबा बिसिनायाव थिखांना लाना होसिगोन आरो ना गामसा लाबाय जोङो 300 लाबाय लेपटप दोननो ना बिसिनायाव जनानै बिथाङा होसिगोन बेयावनो थुसिगोन आरो बिथिजाय थाङो आर्टिकाट बगामाथि बिथिनो मोनहैयो बिथिजाय मोनहैसिगोन टंला पानेरि उदालगुरि
बेनो मेन रड जोबोर गारि दंथारो साथाबो नायबावदों बिथाङा साथाबो नांगौ जों दै सक्तिमान दिमाकुचिनि डाउन बियो सिनायगोन गोबाङा itu berarti teman जाबाय जोङो न'आव थांसै बायनाया बिदि जेबो गिदिर बुस्थु बायनाय जायासै लोगोआ साथा बायबाय टेबोल बायबाय बजारखि ससे हाबलांसै जोङो फिथा आरि बायबाय नै प्रग्राम दोङो गामियाव जाग्रा आरि जाखायाखै दे बादाम फानदो र'लाय बादाम लानो बादाम लास्ट रानसै दं र' बादाम एकदम फाइनालि बादामबो लाबाय थांसै थ' अखा बोथोर साथा फानदों आपेल आरि बेबायदिनो जोंहा बाजारा दहाय मानसि गैथारामोन बिदि सेन्देल आरि फानो सेन्देल फानदों टर्च लाइट घड़ी साथा बेफोराव सोंनायनो हागौमोन रा बेफोराव सोंनायनो हागौमोन दे साथाखौ बेफोराव मोनोलै मानो मोनागोननो नुवाखै बजार हि दखान उननि समफ्राव फैयोबा खिथिसिगोन जोङो फैयोबा थांसै लोगो हगारलांसै सासेखौ इथि हाब्रु लिंदोंमोन हाब्रुथि मबाइलावसो बिजि नै बिथाङा गुगोलावसो बिजि जाबाय बजार खालामलांखोनो हासिगोन नै अखा जल्दि थांसै जल्दि खाम लोगोआ मैगं बायनोनो बजार खरस खालामनो गाजर फान्थाव लेस्रा बानलु आलु खारौ फान्थाव बान्दा कबि जिंखा स्कस बांगाल फिथाइ सजना फिथाइ अखा थाइफ्रियामै थांनांसिगोन मानसि जा मानसिया आलुखौ फुरनो नागिरदों आलु गोजा जायानो बिस्रा नै गोजा गाननाया सेंग्राया आलु गोजा जायानो आलुखौ फुरनो नागिरदों नै बेयाव दङ किमान आलु आलु किमान 20 taga केजिनो अखा फैबाय अखा हाबाय स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेबां गोलाव खालामला उनाव खालामसै आसा खालामदों नोंथांमोनखौ बेबायदिनो उननि समफोराव लोगो मोनगोन नुलांबाय थागोन खिथागोन जा हायो आङो आंनि ब्लगाव मोजां टपिक लानानै आङो आपल'ड खालामनो थाखाय सेस्था खालामगोन स' गाइस बेनोमोन जोंनि बाजारा जोङो अखा फैबाय अखा सिजानो गोसो गैया आपेल फानदों दायो जोङो न'आव थांसिगोन न'आव थांबा आङो फैसिगोन स' बेनो बाजारखौ आङो दोनथ'नोसै लोगो सासेखौ गारनोसै बेयाव बाजारानो जायाखै थांसै जोङो माव लागोन दा आङो दाहाया नै साथा फुवारनो जायगा मोनाखै थांसै बेनोमोन मक्सि बाजारा दंबावो
बिराद गिदिरथार थाबायख'नो हाया दहाय थांनाय लामाया दङ फाइनालि जोङो थांसै न'आव जाबाय अखा फैबाय अखा सिजालांसिगोन थ' गाइस फाइनालि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जि आंनि हाथायाव फैनाय हाबाफारि बेयो जोंहा जाबायबो दा जों न'आव थांनोसै जोङो इयुननि भिडिअ'फ्राव जोङो लोगो मोनलायसिगोन स' गाइस थेंक इउ आंनि भिडिअ'खौ जोबजासिम बे लोगो मोननै जोंनि स्कुलनि अखा सिजाजों बिसोरा साथा गैया दां स' थेंक इउ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय फाइनालि जोङो न'आव थांसै जोंबो न'आव थांसै अखा सिजासिगोन नङाब्ला स' गाइस बाय बाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय